फट'ग्राफार लाइन एकदम सान्दुं गोसायावहाय थैथाबलायनानै सोरबा प्रेसार जालायलांसिगोनसो बे गरमजों। सिखारग्रोमना फैमारनांगौलै होमबासो थाब मोनो। फैलागासिनो मानसिफ्रा दासो माला थांबावगोन माला जाबावगोनलै दाबो हाबनो मोना। आयु 2 घन्टा जाहां जाबायानो जों फैनाया नेनांनाया। थाबखौनो जाया बिराद गोबाव लाइन जादों आरो लाइन जादों मानसिफ्रा आरो जेरै मेरैनो दंजोबो मानसिफ्रा। ओइ मास्टार नेबाय थादो नोंसोरो जों थांसै। बैफ्राव हाबखु थांब्रा नोंहा दासो होनो मोनबाय जोंहा ब्लडनिसै न'आव फैदावलांसै। बाइकआबो थुमफ्राफ्राजों बाला जिरायनो खस्थ'थार। दासो फैलागासिनो सोरबा मानसिफ्रा। जों थांबाय थांसै दा न'आव।